इउथ बिपिएफ आरो बिएसइउनिफ्राय जोङो मोनसे टीम बानायदों आरो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिटिसिनि मोनबा जिल्लायाव माने सामार कचिं केम्प बेयो सोलिगासिनो दङ। जोंना टिचार्सफ्रा मेथ्स साइन्स इंलिश ग्रामार बेबायदि फोरोंदों, एसामिस मिडियाम आरो बड' मिडियाम। जोङो फैयै फैयै दिनै गहपुराव नोंथांमोननि बे दैमालु सेन्टाराव सफैबाय आरो बावहाय फैनानै जोङो स्टुडेन्टफोरजों माने इन्टारेक्शन खालामदों दे बिथांमोना क्लासखौ बोरै मोन्दों, फोरोंनायखौ बोरै मोन्दों, साबजेक्टनि सायाव बिथांमोननि कनसेप्टआ क्लियार जादोंना जायाखै। जोंना सामार कचिं केम्प खालामनायनि उद्देश्यआ बेनो, हाग्रामा महिलारि सारा सानदों जे जोंनि बिटिसि ओनसोलनि माने गथ'फ्रा भबिष्यतआव जाहाथे डक्टर जानो हाथों, इन्जिनियार जानो हाथों, माने गोबां डिग्रि लानानै सासे मोजां मानसि जानो हाथों, बेबायदि थांखि लानानै दिनै टटेल 160 इन एन्टायार बिटिसि माने बेबायदि सामार कचिं केम्प खालामनानै गथ'फोरखौ माने फरायहोदों। मानोना गोबां गथ'फ्रानो मोजाङै क्लास खालामा आरो सामार कचिं माने सामार टाइमाव बिसोरो गोलोम बोथोरनि बन्द' समाव गोबाङानो टाइमखौ ओरैनो माने नस्थ' खालामो आरो फरायनो नागिरा। दा बेनिखायनो बिथांमोना समखौ जाहाथे नस्थ' खालामालासेनो लेखा फरायनायाव गोसो होयो, फैबाय थानाय मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव जाहाथे मोजां पार्सेन्टेज लानो हायो, बिसोरनि फिउचारा जाहाथे मोजां जायो, बे थांखिखौ साननानै हाग्रामा महिलारि सारा इउथ बिपिएफ आरो बिएसइउनि जइन्ट मोनसे टीम खालामनानै जोंखौ दिनै मोनफ्रोमबो कचिं सेन्टाराव बेरायदों आरो दिनै बेरायनानै जोङो मोजां मोनदों। गोबां स्टुडेन्टफ्रा फैदों आरो बिथांमोननि जिबनाव माबा मोनसेबाबो लाब जागोन, बिथांमोना फैबाय थानाय टाइमाव परिखायाव माने मोजां रिजाल्ट खालामनो हागोन, बेखौ जों आसा खालामदों आरोखि। सासे स्टुडेन्टआ जाफुंसारनो थाखाय माबायदि हेबिट्सखौ बोजबनांगौ? आं बुंदों गथ'फ्रा माने फुङावनो सिखारनांगौ, 4टायाव सिखारनो थिनदों आङो। 4टायाव सिखारनानै 4टानिफ्राय 5टासिम मा साबजेक्ट फरायगोन, 5टानिफ्राय 6टासिम मा साबजेक्ट फरायगोन, दैलि स्टाडि मोनसे रुटिन, उइकलि मोनसे रुटिन बानायनो होदों आं बिथांमोनखौ, आं साजेस्ट खालामदों। आरो बेनिफ्राय माने 3-4 बोसोर सिगांनिफ्राय जा कुइसन फैदोंमोन मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव, गासैबो कुइसन पेपारखौ कालेक्ट खालामनानै बेखौ माने एन्सार खालामनो होदों। बेखौ माने मा टेकनिकजों कुइसन सोंनाय जायो बेखौ नायनो होदों। गावसोर हायाब्ला टिचारफोरजों रायलायलायनानै बेनि एन्सारखौ सल्भ खालामनो हायोबा माने मोजां माने पार्सेन्टेज लानो हागोन, एग्जामा बिसोरनि थाखाय माने इजि जागोन। दा बे खोथाखौ आङो साजेस्ट खालामदों। खमब्लाबो सानसेयाव 10 घन्टा 12 घन्टा माने फरायनांगोन। सिम्पोल फार्स्ट डिभिजनजों जाला दानि जुगावहाय, जोङो माने मोजां पार्सेन्टेज एबभ 90, 97, 19 जायफोर माने मोजां रिजाल्ट खालामग्रा स्टुडेन्टफोर दङ, बिसोरजों माने कम्पिट खालामनो थाखाय आं गथ'फोरखौ माने साजेसन होदों आरोखि। दा बिदि खस्थ' खालामोबा साक्सेस जागोन। स' साक्सेस जानो थाखाय देयर इज नो सर्टकाट वे, जायखिजाया खस्थ' खालामनांगोन। स्टुडेन्ट लाइफआव खस्थ' खालामोब्ला बिसोरनि फिउचारा माने मोजां जागोन। आं बे खोथाखौ माने स्टुडेन्टफोरखौ साजेस्ट खालामदों आरोखि। बिटिसिनिफ्रायथ' माने जोङो बेखौ आरोबाव नों सोंनाया ओरैबायदि जादों जे जायफोर माने कम्पिटिटिभ एग्जाम लिरगोन, हमना लाबा इउपिएससि, एपिएससि बा सेन्ट्रेल बर्डजों खुंजानाय बायदिसिना माने कम्पिटिटिभ एग्जामफोर दङ, बेफोरबायदि एग्जामनि थाखाय कचिं होनो थाखाय हाग्रामा सारा बिनि मडेलिटिखौ बोरै बानायनांगौ दा बेखौ सिन्था खालामगासिनो दङ आरोखि। क'क्राझारावथ' माने अनलाइन एग्जाम सेन्टार मोनसे बानायखाबाय, क'क्राझार आइटि पार्कआव। दा बेनि अनगायैबो जोंहा मोनसे एनाउन्समेन्ट दङ, मेट्रिकआव टप जानो हानाय जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय बिसोरनो 5 लाख थाखा एवार्ड होगोन। बे एनाउन्समेन्टआ जोंहा दङ। आरो दाखालि बावै 2026 जायफोर मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव जोंनि बिटिसि एरियानिफ्राय टप 10 माने पजिसन मोननो हाबाय, बिसोरखौ बरायगोन। खम समनि गेजेराव बिनि मोनसे डेट लानाय जागोन। एमआइएल साबजेक्टआव 100 लानो हानाय स्टुडेन्टफोरनो 3 लाख थाखा होनानै बिसोरखौबो माने बरायनाय जागोन आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय। दा जोंना हाग्रामा सारनि दैदेननायाव बेबायदि इडुकेसन सेक्टराव गोबां माखासे इनिसियेटिभ लानानै खामानि मावगासिनो दङ दासिम। दा बे एआइ जुग आरो टेक्न'लजि टाइम स्टुडेन्टफ्रा माबायदि गावखौ सांग्रां खालामो? एआइआथ' दा मोनसे साबजेक्ट जानानै फैबाय। दा एआइखौ बिसोरो स्कुल कलेजावनो माने साबजेक्ट हिसाबै मोनखासिगोन। दा दानि जुगाव एआइआ बिराद इम्परटेन्ट मोनसे साबजेक्ट जाबाय। आं बुंदों स्टुडेन्टफोरखौ जे हायोब्ला नोंसोर एआइ साबजेक्टखौ ला, माने गोदान साबजेक्ट जेब्ला माने जायफोर इन्ट्रडिउस जागासिनो दङ, बै साबजेक्टफोरखौ लायोबा साख्रि मोननाया सुबिदा जागोन। आरो सिम्पोल एमएल' खालामनाङा, टेकनिकेल लाइनावबो फरायनांगौ जोंनि गथ'फ्रा। टेकनिकेल माबा मोनसे लाइनखौ सोलोंना लानो हायोब्ला, गावखौनो स्किल खालामनानै लानो हायोब्ला माने साख्रि मोननाया, गभर्नमेन्ट साख्रि मोननो हागौ, प्राइभेट साख्रि मोननो हागौ, जायखिजाया माने साख्रि मोननाया माने इजि जागोन आरोखि।
दा सिम्पल नर्मेल एमएल'जों हयथ' साख्रि मोनाबो जानो हागौ मालाबा समाव पार्सेन्टेजफोरा जुदि थिग नङाब्ला दा बेनिखायनो आंनि साजेस्ट खालामनाया मा जोङो टेकनिकेल लाइनाव बांसिन गोसो होनो थाखाय आङो स्टुडेन्टफोरखौ खावलायदों जाहाथे इन फिउचार डिग्रि जोबखांनानै बेखार जानो गोनां जाया।